खुलुमबाय। आङो खन्थाइ मोनसे आवरायनो सानदों। बे खन्थाइखौ आङो अलंबार बिजाबाव मोनदोंमोन। बे खन्थाइखौ आं गाव फरायनानै जोबोद मोजां मोनदों, ओंखायनो नोंथांमोननोबो खन्थाइखौ आवरायनानै खोनासंहोनो सानदों। जुदि नोंथांमोना बे खन्थाइखौ मोजां मोनो, खोनासंनो हागोन। खन्थाइनि मुं गिलाससे दै। गिलाससे दै, थांदों फैदों जेनिबो उदिस गैया, सोरनि सोर जेबो सोंलु गैया, सोरबा गाबदों मिनिदों जेबो मिथिनाय गैया, सोरबा गाबदों मिनिदों जेबो मिथिनाय गैया, सोरबा मोनजादों मोनजायाखै जेबो अनजिमा गैया, नाथाय गोजोननाय मोनदों आं दिनै जेराव दुखु गैया, सोरबा उजिदों थैदों उदिस गैया, सोरबा उजिदों थैदों उदिस गैया, सोरबा अननाय मोनदों मोनाखै जोबथा गैया, गुबुननि गोमानाय मुवानि संदान्थि गैया, मा दुखुनां संसार जेराव जेंनानि सिमा गैया, मा दुखुनां संसार जेराव जेंनानि सिमा गैया, नाथाय रंजाथाव रादाब जायखौ एंगारनो गोसो गैयै, समायना रमायना गाननायाव जेबो दागो गैया, मेगननि नोजोराव नोंनि आंनि गुबुनथि गैया, मा सानमोन बै बेलासे समा, गुबुन गैया गोसो दंमोन रायज्लायनो, रावानो ओंखारफैया, एसेबां गुसुमोन बै गिलाससे दै दुंनाय गैया, एसेबां गुसुमोन बै गिलाससे दै दुंनाय गैया, थागौ सानबाय नोंजों अरायबोनि, मानोना मुहिबाय जारौ महरा नोंनि, आरोबाव सानो रायज्लायफिननो माब्लाबानि, खावलायो बै सानखौ बुंनो आंनि, हास्थायो मोनफिननो बै समखौनो अराय सनानि।